बिसोरनो देरहाथारगोनदांलै To welcome Mrs. Nilbi. Kulumbai logofor. Welcome to CNL Bengtol. I love CNL. Video ko get ni fry jagai ni. Dini hai मोनसे special day जोंनि school ni CNL Bengtol ni. दा नोंथांमोना नुगोन बे स्पोर्ट्स डे नि फाइनल कनक्लूजन ओमफ्राय बेजों लोगोसे पेरेंट्स डे नि प्रोग्राम सोरबा सोरबा मिथिया आंखौहाय स्कुलावबो मावो होननानै स' आङो नैबे CNL स्कुलावहाय सुनिबाराव फैनानै बास्केटबल कोचिं होफैयो बास्केटबल कोच हिसाबै आं बेयाव मावनानै दं नालाय I am also part of the school दा हाबलाङि दा नैबेयाव गथ'फ्रा वेलकाम खालामगासिनो दं आलासिफोरखौ नैबेयावहाय yes thank you दा बिसोरो yes thank you Welcome to CNL. Thank you. Welcome, sir. Well, thank you. Welcome, sir. Thank you. दा नै बेबायदि वेलकाम खालामगासिनो दं बयखौबो जाय जेसेबां आलासिफोर हाबफैगोन बयखौबो वेलकाम yes thank you दा बेबायदि ओमफ्राय नोंथांमोननो हानायखिनि एन्टायर प्रग्रामखौ आङो दिन्थिनो नाजागोन जेसेबां हायो गुसुंब्लाबो स' एन्ट्रि जाबाय स्कुलाव बेबायदि दा प्रग्रामा जागायथ'वाखै आलासिखौ नेगासिनो दङ ओमफ्राय नैबाव स्कुल बिल्डिंनि सिगाङावहाय नैबावहाय फट' सेसन जागासिनो दं नै बै बेकग्राउन्डखौ लानानै ओमफ्राय गोजौआव ड्रन बिरहोदों बेखौनो गथ'फ्रा नायगासिनो दं नै बेनिफ्राय प्रग्रामनि थाखाय एरेन्जमेन्ट बा जायगाखौहाय नैबे फोथारावनो बानायनाय जायो नैबेनो प्लेग्राउन्ड बे स्कुलनि CNL स्कुलनि बेनिफ्राय नैबे बेबायदि डेक'रेसन ओरै थाबाय आलासिफोर आरो गासै गार्जेनफोर पेरेन्ट्सफोरनि थाखाय ओरैहाय एरेन्ज खालामबाय नैबे गोलाव जेसेबां दं बे गासैबो ओरैहाय दा बांद्राय फैजोबथ'वाखै फैगासिनो दङ नै ओमफ्राय ओरैहाय स्टुडेन्टसफोरनि थाखाय ओरैहाय स्टुडेन्टसफोर थाबाय नैबाव फ्लेग हस्टिं एरिया बानायदों नैबावहाय नै स्कुलनि फिरफिला उरायहोबाय बे समाव सफैबाय गाहाय आलासि दिनैनि प्रग्रामनि लोगोफोर नायदोनै बे समाव आलासिफोरखौहाय आर'नाइजों बरायबाय नोंथांमोना नायनो हागोन This morning, I am also delighted to welcome Mrs. Nilbi. अब्ला जागायबाय मार्च पास्ट लोगोफोर नायदो नै स्कुल स्टुडेन्टफोरनि मार्च पास्ट माबायदि दानिया जों
माखासे आइटेम्सफोरखौ नायनि लोगोफोर गथ'फोरनिफ्राय जागायबायनाय नार्सारि LKG फोरनिफ्राय बेनिफ्राय आंबो मिउजिकखौहाय अरिजिनेल मिउजिकखौ होनो हानाय नङा लोगोफोर मानो होनोब्ला मिउजिक कपिराइट्सनि खोथा थायो दा बेनिखाय आं गुबुन मिउजिक होनानैब्लाबो एसे देखायलांनि लोगोफोर बेनिफ्राय नैबे जाबायनाय लोगोफोर ड्रिल बिराद गोबां गथ'फोर बेयाव बाहागो लादों बिराद नायनोबो मोजां ड्रिल श' नैबेयावहाय ओमफ्राय माने बिराद इन्टारेस्टेड गथ'फोर दङ माने जायफ्रा माने नाहरनानै अडियन्स हिसाबैब्लाबो माने मोसागासिनो आरो साइडआव नै गथ'फ्रा अन्थाव बाथावनो लोगोफोर नायब्लानो जाबाय दानि लोगोफोर नार्सारि गथ'फोरनि मोसानाय नायनायनि एखेबारे सोरबा मोसाखायाखसै जाहैबाय हनै जिरायनानैसो थाखाबायब्लाबो माने फैदों सिगाङाव बेनो मोजांनि बाथ्रा बिसोरनो नै नायदो बिराद इन्टारेस्टिं लोगोफोर नैबे जाबाय लोगोफोर स्पेनिश डान्स माने स्पेननि बिराद स्पेशल आरो पपुलार डान्स बियो नायनो हागोन नै माने एसे देरस' सिख्ला गथ'फोर मोसादों आरो बेखौहायनो गाहाय आलासिया सुंद' बिबुंथि होयो बे समावनो अल्ड जेनेरेशन डान्स ना मा जाखो मिथिला नै अल्ड जेनेरेशन नैबे जाहैबाय बिराद स्पेशल माने बिमाफोरनि डान्स गथ'फोरनि बिमाफोरनि मोसानाय दे लोगोफोर बे समावहाय मोनफ्रोमबो क्लासनि टपारफोरनि थाखायहाय माने बान्था गथायनाय दे लोगोफोर Please give her a big round of applause, everyone. Thank you. Please give a big hand for us. Please give her a big round of applause, everyone. Let us give him a big round of applause, everyone. Musahari with 96.1 with 98.16%. Give her a big round of applause. Please give her a big hand. Next week is 73%. And Desiree Dimari from class 9. They are the students with 100%. You should get next time also, okay? Don't leave this, huh? All right? Yes. Okay. Give her a big round of applause. दानिया नायदिनि बर' कालचारनि ना गुरनाय मोसानाय लोगोफोर ना गुरनाय मोसानाय औ
Finish, no? Yes, sir. Yes, good. That was truly Take your microphone. breathtaking. A delightful. दानिया जाहैबाय पेरेन्टसफोरनि बिमाफोरनि गेम स्पुन एन्ड मार्बल सामुसाव मार्बल लानानै खारनाय दे अर्जेन दे बिसोरनो देरहाथारगोनदांलै एक्सपार्टआ औ रेडि खासै नै जाया फार्स्ट मोनफैगोन बेनो सेकेन्ड बेबायदि जोङो लागोन ना गोलैयो मा फन खालामनानै दोननाय बिदि नियम गैया ना आउट जागोन स' मार्बल गोलैबाथाय आउट जागोन जागायबाय नै थाबायबोबाय सोरनिबा गोलायबोबाय ना हाब गोख्रैथार माथो सोरबा कर्नार एकदम कर्नार पे बिराट एक्सपर्ट नै फर्स्ट सेकेन्ड ए सफैदों माथो बाजिनोबो गोलैयाखै जाखो दाने फिफाफोरनि जागायबाय नै होबोबाय वाह सोरबा गोरोंथार नै खराथार मा जाखो रावबो गैया ओरै सासे फैबायलै दाने जासिगोन नै मोनसे मा डान्स जागोन मा डान्स बुलबुलिया बे हिन्दीनि बुलबुलिया करिय'ग्राफाराथ' नोंनो करिय'ग्राफारा बेनो नै बुलबुलिया डान्स बयसफोरनि हिट जासिगोन हिट जागोननो वा नायनि जेन्टलमेन डान्स वाव दानिया दहाय गेलेनानै थांनाय बिमाफोरनि थाखाय बान्था गथायनाय हाबाफारि दे लोगोफोरनि वाव सोर देरहादोंमोन नै नायदो स्पुन एन्ड मार्बलाव दानिया जाहैबाय फिफाफोरनि नै देरहाग्राफोरनि फार्स्ट सेकेन्ड थार्ड नै प्राइज गथायबाय क्लास 8 नि बिफा सेकेन्डआ कारण नेवार आयुष नेवार क्लास 5 नि बिमान थर्डआ बिजु बर' बे समाव आरोबाव स्टुडेन्टसफोरनोहाय माखासे बिदिनो बान्था गथायनायफोर दा बेखौ गथायदों नै CNL स्कुल बेंटलनि मानगोनां चेयारमेन सार डमिनिक बिथाङा गथायगासिनो दङ नै is from Greenhouse Bosumutari and Yudora Mochari. बे जाहैबाय मानगोनां वाइस प्रिन्सिपाल बे स्कुलनि सार जुवेल नार्जारी बिथाङा वर्ड अफ थेंक्स होबाय नै जोबनायाव लोगोफोर आं बेखौनो बुंगोन जाय पेरेन्टसफोर गार्जेनफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरखौ क्वालिटि इडुकेसन होनो थाखाय मोजां सोलोंथाइ होनो थाखाय गोसो दङब्ला बे स्कुलाव नोंथांमोना लाबोनो हागोन नोंथांमोना बे स्कुलनि अफिसाव फैनानैहाय जगाजग लाफैनो हागोन दा एडमिशना ओपन जाबाय नेक्स्ट सिजननि थाखाय अब्ला लोगोफोर जोबनायाव आरोबाव बेबायदिनो ग्रुप्सफोरनि प्राइज गथायनाय आरो फिरफिला बोख्लायफिननाय हाबाफारिजों बे प्रग्रामा जोबो थेंक इउ फर वाचिं